खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। सानाव होखारनांगौमोन, होखारोब्ला मोनायाव होखारनाया थिग जायाखै। बे बाथ्राखौल' बुंथिनानै होदों बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि साननैसो सिगांहाय बर'नि मोनसे हाथियार लाग्रा आफाद जायखौ एनएलएफबि मुङै मिथिनाय जायो, जाय आफादा आथिखालाव क'क्राझार डेजिगनेटेड केम्प आरो उदालगुरि डेजिगनेटेड केम्पआव थानायखौ मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हान्जानिनो माखासे हान्जाफोरा आथिखालाव सरकारजों गोरोबनानै गावसोरखौ इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं माखासे हान्जाया दायो सरकारजों सावरायलायबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों, जेराव बिथांमोनहा क'क्राझार डेजिगनेटेड केम्प आरो उदालगुरि डेजिगनेटेड केम्पआव थाबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया हाग्रामा महिलारीया थारैनो मुसलपुराव मोनसे बिपिएफनि जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो एनएलएफबिफोरखौ हराव होखारनाया थिग जायाखै, होखारोब्ला सानावसो होखारनांगौमोन होननानै बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। सिसिटिउवानि बानजायनायाव मैया गुवाहाटीनि पल्टन बाजाराव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव मोनसे जथुमा खुंनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मोनसे मेलखौ सावरायलांनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव दायो गासै 12,000निबो बांसिन ट्राइबेलफोरनि लांदां जानानै थानाय मासिफोरा रोखायैनो दङ। लोगोसे आथिखालाव आसामाव गोबांथार ट्राइबेलनि खथाफोराव गुबुन गुबुन ट्राइबेल नङै सुबुंफोरा सिरियै साख्रि मावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो बे सावरायलायनायनि गेजेरजों थारैनो ट्राइबेलफोरनि थाखानाय गासै खथाफोरखौ थियैनो लाखिफिननाय, लोगोसे दायो आसामाव गोबांथार लांदां जानानै थानाय गुबुन गुबुन साख्रिनि मासिफोरखौ थाबैनो ट्राइबेलफोरनि थाखाय थिसनथाइ होनांगौखौ नोजोर बोनानै सावरायलायनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे सावरायज्लायनायाव गुबैयै ट्राइबेल एबा सिसिटिउवानि मानगोनां आफादगिरि बिथांमोनजों लोगोसे गोबांथार सिसिटिउवानि सोद्रोमाफोराबो बाहागो लाफादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे सावरायलायनायनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, बुंथिगिरि अबिर नार्जारी, सुबुं फोनांजाब सोमदोन ब्रह्म आरो गोबांथार सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लानानै सावरायलायनायखौ मोजाङै जाफुंसारहोदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव मैया बिटिआरआव गासै जि दानाय लुनायखौ नोजोर बोनानै जि दाग्राफोरनि थाखाय मोननै हाबाफारिखौ बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे मोननै हाबाफारियानो गुबैयै सेन्ट्रेलाइज्ड वीवर्स डेमोग्राफिक डाटाबेस आरो गुबुन मोनसेया अनलाइन डिजाइन रिप'जिटरि। बे मोननै हाबाफारिखौ बेखेवनानै होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों आथिखालाव बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन जि दाग्रा बिथांमोनहा गावसोरनि डिजाइनफोरखौ दोनथुमनो हागोन। बेनि अनगायैबो गावसोरनि दानाय डिजाइन एबा आगर आखाइफोरखौ थारैनो अनलाइननि गेजेरजों दैथायहरनानै बिथांमोननि थाखाय मुलाम्फा जागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला बे हाबाफारिनि गेजेरजों जायफोरा ओनसोलाव गोबांथार जि दानो गोरों एबा गोबांथार टेलेन्टेड बिथांमोनहा थारैनो बे हाबाफारिनि गेजेरजों गावबा गावनि जिउ खुंनो हानायनि राहाखौ बानायनानै लानो हागोन होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै कलकातानि सिडेक बिथांमोनहा बे हाबाफारिखौ गुबैयै मावफुंगोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोनबावनाय जादों। थारैनो बे हाबाफारियाव मैया बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारीजों लोगोसे गोबांथार बिटिआरनि अफिसियेल बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफानानै जाफुंहोदोंमोन होननाबो मिथिनो मोनबावदों। अल बड' स्टुडेन्टस एबा एबसुआ बिटिसिनि एकर्डखौ हेफाजाब होआखैमोन बाथ्राखौ बुंथिनानै होदों हाग्रामा महिलारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव बिपिएफनि गाहाय
हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै गोबांथार सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादखौ दायो बिटिआर सरकारखौ सामलायबाय थादों होननानैबो बिथाङा गोबांथार खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो आरोबाव बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिनानै होदों। थारैनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला बिटिसि गोरोबथाखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ हेफाजाब होआखैमोन होनना बुंथिनायजों लोगोसे थारैनो बे गोरोबथाखौ आसामाव थानाय गुबुन गुबुन फरायसा आफाद बिथांमोनहा हेफाजाब होदोंमोन होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जायनि गेजेरजों दायो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोबांथार सोंथि सिखांनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ माबोरै समाजारि खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिबाय थादों होननानै गोबाङानो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गावबा गावनि मतामतखौ लाखिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि सिमाखौ सानजाहा आरो खोलाथिं बारायलांनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो रावजोंबो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा। बाथ्राखौ बुंथिनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोबांथार गुबुन गुबुन सोद्रोमाफोरा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों थारैनो बिटिआर गोरोबथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थगायबाय होननानै गोबांथार बाथ्राखौ बुंथिबाय थानाय जादों। लोगोसे बिटिआर गोरोबथानि सिमाखौबो बारायनाय नङा होननानैबो गोबाङा बुंथिबाय थानाय समावनो मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि बिथाङा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बालिपारा दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 40बाथि थान्दै जखनथाइनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बे बाथ्राखौ गावनि बिबुंथियाव बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारीजों लोगोसे गोबांथार लोगो बिबानगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों।